मा 그러자 캡캡 마 거기 시가 비음 뭐 이제 다우들 좀 파기 나마 जानोसै दय थाइसे जाखांबाय जानाय नायसै गोखैना गोथाव आमलायखै मोनासै बेलाय माथो उनाव मोनबाय दा एसे इलाय ओइ बर्डार खाथिनिफ्राय लांफानाय माथो गोरानथार आरो नोगोरजों थागोन जोंनियाबो गरसे मोजांलै मोजाङै ओमफ्राय फिथाइ नागिरना फैदोंमोनलै जों हाजो दंना गैया माथो फांसेबो नुवा बिफांफोरखौनो मेंग्लिलाय लांबायसो दानफायजोब्बाय फानग्राफ्रा आसार खालामनो लांनो नंदोंमोन जों आमलायनि जौ बिदै खालामनो नागिरदोंमोन मोनलाय लांला माथो फाननो लांजोब्बाय दानफाय मास्टारफ्रा बिरु आयौ फिथाइ गैया नायथिबायदोंमोन बस्था लाबोखालायनाया बिदि जाबाय आमलायखौनो फांसेबो मोनासै माथो बै नै आमलाया नोगोर दं इयाव गाखोदो मेरला दं बै नै जुमाय बिदै खालामा खम फेग्लोंलायगौमोन बे दे माबार गाखोदो आसोल जायगाफ्रा अयथासार साफाखालै लोगोफोर नायबा नै जोंना मोख्राया गाखोलायबाय नै आमलाय फिथाइ मानसि मोख्राया गामसा गाननायजों गरसे मोजांलै मोजाङै A few moments later. दे दालाय दानख्लाजोब वा सोरगोसायाव थाहैनाय बादिसो मोनदों मानसिखौनो गैलालै फिथा सिरिजोब्बाय फाग्ला सेस है जासिगोन बे एफा दानो नामा लस जायो उनाव जानांगौ ओंखारदो जाथ'सिगोन बे नोंसोर जाया नामा हा मेंबाय हाजो गाखोनानै मेंबाय जानाय नायलाय जाबाय फुदलाला मबाइल गोथावहा मोजांलै जानो बाला गोथावमोन ने आं दाख्लै गामियाव खानाया माबा सोमखे रस गैयासो दालाय जानाय हैलै इयावबो दंहै मोनसेबो जाना दं जोंना बयेमब्रै आमलाय बिदिया जोंनाबो दंब्रा दाखालि ओंखाम उखैनानै लोंहैनायदोंमोन आं दाउ बेदर लालायनानै जि फेयो बाला आमलाय फिथाइनि बिदैयानो मोथो मोनलाय लायगोन आरो एसे जानोसै दय थाइसे जाखांबाय जानाय नायसै गोखैना गोथाव गोखैहा आंबो जादों नै गोलोमफुजोब्बायलै एकदम हाजो गाखोनोबो गैला मोद्ला मोद्लिसो नुलाजोब्बाय मानसिफोरखौ अखासो हासिगोन नामाब्रा मालायफोर बायदि पाउडार फुनफबनानै बानायाना जों भिडिअखौ मोखां लेथ्रासो बानायो बिदिनो थांसै समायना जायगा तामुलपुर जामगुरि बरपेटा बा नै सेरजों थांजायोमोन ओइ सेरजोंनो ओरै मोनहैयोमोन दसेनो जों दा थांफिनसिगोन आरो आमलाय फिथाइखौ नोंसिनिल' लाबोबाय बारा बुरजा लाबोआखै बयामसेल' जागोन न'आव दा एसे इलाय मोनबायथ' एसे एफा गोजाननिफ्राय बन लांफानोसै जेबानो जायाखै ओइ बर्डार खाथिनिफ्रायनो लांफानो हायोमोन दे गोरानथार आरो नोगोरजों थागोन जोंनियाबो खावसेया
हा ओरैसोमोन ना बोरैबा फैलायलांबाय मा आगोलबो जाया खेबसेबो आयै आंखौबो लाफाबायलै माखौ इसिग्राब गियो मैदेर दाउदेरखौनो एफा गियो नामा नायदो लामायानो गैया एकदम बिजों थांनांसिगौ जों दा एसेब्लानो थोस उई हाबसोलायनांगौ जाखो लामाफ्रालाय फाग्ला एथ' खस्थ' नङालै बे नांथा नुंथा जाबोलायोलै ओइ नै हाग्रानि थालिर बिफाङा नायनोबा क्या वीडियो खेबताय वीडियो बनाताय ओइ नै ओइ दाउ मासे बुरायलांबाय मानसि सावखोना माखोलै मा उखुन्दै गोजा थैबाय खोमालै सोरबा